सुनाया मोजां जायाखैब्लाबो आसि गैयाबासिनो सिफुं सुनायखाय मोजां मोननानै मोजां जादों दे ओरैसिम जोंनि बे हायनामुलि दौथि खोन्दोआव जा चेयारमेननि हिन्जाव जानाया हांख्राय चेयारमेननि हिन्जाव जानाय कानसन मोसाहारि
बिनिफ्राय जोंहा जय मोसाहारि बिथाङा दानि बिसि लीला मोसाहारि बिथांमोना सानैजों लोगो नांनानै 500 रां बान्था बावहरदों। बिनिफ्राय जोंनि बयनिबो मानिजाथाव जोंहा जि बिदाय बिथाङा फैनायबो सम सबाय नालाय 2 रां बान्था 2000 रां बान्था बावहरदों आरोखि। थाब थैनाङा थेवबो जों गसाइनाव आरज गाबगोन खिन्थु थांनायनि समा जाबाय आरो आदै बेखौथ' रावबो होबथानो हानाय नङा। बान्था बावहरदों दा आंनाव बिनो नांला दोंसे सुबावदैनिफ्राय आरो सुनो लुबैनांला बेबो बान्था मोनबावगौबासो सुनो आरो खेबसेबो लेक्सारखौ होना डाइरेक्ट